लाइक एपआव भिडिअ बानायै आंनि लिपस्टिक फाउन्डेसन लाइनार गासिबो जोबजोब्बाय। बे एसे दंमोन बेखौनो दा फुननानै आङो भिडिअ लाइक बानायगासिनो। नाथाय जेबो लाब गैया लाइक्सखौनो मा नाम नोंना? आंना प्रबिन बर' होनो। नोंनि बे हाथाया मानो गोसोम जानाय? आं थांखु जायो नालाय। सबाय बिमायाबो जि मोजांखा नोंना। मेगनाबो फिसा जि मोजांखा। नंगौ ना? आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना? मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय? गासिखौबो होजोबगोन आङो। आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि। 3000ल'थार। जागोन नानि आं गाबोन ATM निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 सान्दुङाव दं सायख्लुमाव दं गोसोआनो जोंनो दं गोजौआव दं गाहायाव दं सोलेरानो जोंनो दं नोंखौ मोजां मोननायनिफ्रायनो जिउआबो नोंजोंनो नोङो जोंबाय थानाय बै अखोरांनि थरसे गोजों अलंबार आंनि मेगननो